Hello Snaper, good morning. Fुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो बैसोरनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ खनसेफोरा होलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादों आं दिनै माबा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनसैलाय स्नाफोर भिडिअखौनो दा मानिथ' बानायनाय जाथाराखै आङो दाख्लैथ' ओमफ्राय नेट गैयैनि थाखायनो बैसागुनि भिडिअआबो लेट आपल'ड होबाय ओमफ्राय नै बैसागुनि होखांनानै गैया आंहा भिडिअखौनो बानायनो टाइम मोना जागासिनो दामानि ओरै न'आबो खामानि सोलिगासिनो दं नालाय बेनिनो टाइमफोर मोना आरोखि भिडिअ बानायबाबो इडिटबो बानाय मोनखाया नालाय ओंखायनो आङो बानायनाय जायाखै दिनै एसे भिडिअ बानायनानै नोंथांमोननो शेयार खालामथारनोसै दामानि न'आव मा खामानि सोलिगासिनो दङ बेखौ नोंथांमोननो आङो एसे शेयार खालामनोसै सानाफोर नायलांबानो जाबाय रावनो नै बेनिनो स्टार्टिं ओरैबायदि दंखलाबो मानि हरैथिं खुरबावनायनि खोथामोन आरोखि ओमफ्राय दा हरैथिं खुरथ'वासै फैसा थाखाफ्राबो जाला सौहाला जाबाय दा नै बे फुरानानिफ्रायनो लांगोरथ'सै होननानै नै पाइपआ ओरैबायदि गोजान लांनांगौ जाखाबाय नै बेजोंनो फुरा हरै नै बेजों ओरै फुरा लास्टसिम बे पाइप लगायनानै लांनांबाय बैहायसो सिरियावसो नालाय कानेक्सना बिनि थिंखिनिया बेसिम थांनांसिगोन आरो बे दैया बैथिंनो मोखाङावनो बानायनायनि खोथामोन आरो दंखलखौ दा हाथ'ला माथो खालामबावनो बिदिनो सोलिथ'नांसिगोन न'खौ जाजोब्बाय साननाया लास्टआवसो साजायनायावसो ओरैबायदि बोदलाबखायो आरोखि फैसाया फात्ताखौनो मोनखाया गारि दोनग्रा बानायदों नै जोंहा खामानि फिसा नालाय मिस्ट्रिखौनो मोननो नागिरा मानसि गैया मालाय नै मालिकआनो लेबार जाबाय ओमफ्राय नै मालाय बिगुमैया मिस्ट्रि बिगुमै बिबोनां होथारदों मालाय गारि बानायग्रा राजा बे थानोबो जायगा जायाखै नालाय बेनो खालामग्रोनांगौ जाहैबाय नै दामोलसे जोबहां जाबाय नै दामोलसे दंबावो आरोबाव खावसे मालाय हिसाब दंखायो मिस्ट्रि बाबुआ ओरै मावबा ओरै थायो ओरै माबाबा ओरै थायो नै फान्थावानो खाम गलाय लांलायबाय आंना फान्थाव फाजा एवनाया खम जारला ओरै मिस्ट्रिफ्राबो ओरै फैथ'लाय माबा मोनसे माबा माबि होननानै सोंहरबाय थानायजों जाबजों जाला दा नै मालाय डिजाइन होदों आसोला टाइल्स माबा खोन्दाफोरखौ डिजाइन होगासिनो थारमालाय लास्टआव माबायदि नुयो एन्डिंआव देख्लायदोसो दा लास्टआव एन्डआव नै फारसेथिं काट मिस्ट्रिफोरबो मावगासिनो दङ नै किटचेननि आलमारि बानायगासिनो किटचेननि बक्स कालार होबायमोन नै जोंना न'आ मोजां नुखाना नुवाखैथाय मिथिला कालारखौनो माखौ होगोन माखौ मागोन बेखौ होबा बेखौ बोरैबा नुयो मिथिला दा करिडरावबो बेबायदिसो जाबाय कालारखौनो आन्दायोसो होनोनो माबायदि होनो माबायदि मानो ड्रयिं रूम मारै ड्रयिं रूम ये दीवार पापा के टी शर्ट की तरह क्यों लग रही है नैबे जोंनि रुम दा कालारा ओरै जाखो बायदि नैबे कालारखौ लाबाय बेजों मिलायनानै नैबाव एसे येल्ल'हांसोमोन आरो ओमफ्राय दाना येल्ल'हाङा गैया कालारानो जायासैनो दाना बेखौ बानायखाबाय नालाय उफाय गैया बेजों मिलायनानै माखौ लाबावनो नै बेखौनो लासाबलाबायबाय और ये स्कूल की टी शर्ट जैसे
कोई टी-शर्ट जैसी कलर और ये पापा आइ गावनि डन बस्क'नि स्कुलनि टिसार्ट बायदि मोनबाय नैबेखौ नैबे वालखौ साब्बाय माथो मोजां साब्बाय रियेलावलाय भिडिअ'आव बारा मोजां नुवाखै दे दा नैबे दंबावो गोजौ गोजौनि देलाय होबावनांगौ बै खना खनानि दंबावोसो ओमफ्राय नैबे हेलेननि बाहागियो हेलेना मोजां नुबाय हे नै अरेन्ज कालारनि नांगौ बेना माने सिलिङाव माबा गैया दानां बेखौ कालार होदों ओमफ्राय नैबेयो हिर'नि बाख्रि खुन्थियानि फिसालाना बारा मोजां नङाल' होनखायो मोजां नुवाखै नै बेना मोजां नुबाय बेना मालाय वाटार बायदि नुनांगौनो बेना दै बायदि बैयावसो दै बायदि बेनाबो बानायबावनांगौ खिरखिनि ग्रिलावबो होगासिनो दंबावोसो नै बेफ्राव होजोबबावनांगौ ओरै माखौ होनाय जायो मिथिला ग्रिना मोजां नुबाय नामा ग्रिन होबाय इसमें अच्छा लग रहा है अच्छा लग रहा है ना इन दोनों का मिक्सचर करना चाहिए था सुना ग्रीन और इसका तो मिक्सचर करना चाहिए इतना अच्छा लग रहा है बेयाव बैयाव बिदाव माबा पिंक होननानै पिंक फुनसै बक्स बानायसै बेनि नांगौआनो जोबा नै बेखौबो कालार होबावनांगौ नैबेदिखौ ससे होखांबाय नै नोंगुमाया ससे होदोंमोन मैया दाखालि दाउखा हानानै होजाथ'वासैलै आरो खामानियाबो टाइमा मोनखायाखै बिहाबो खामसालियाव फुनबावाखै आयौ नैबे गोदान प्लास्टाराव दै होदों ना होआखैलाय बिसोरो गोदान प्लास्टाराव दै होदों हा मा मेंनाय बायदि जाखो मेंबाय ओरै माबा जोबखांबाय आरो फिटिं होजोबबावनांगौ बेखौ नैबाव टाइल्स होबावनांगौ हास्लाबगोन ना हास्लाबाथाय न' हाजासिमाव जेसेबां हायो एसेबांखौल' मावसिगोन आराम होबाय नै कालारखौ हाबानि रुटिफोरखौ गानदो बालदो माबा मेरेज एनिभार्सारि जानो फैदों नै जोंहा दिनै बिबोनां दुइसिननि ओमफ्राय नै मा दंखायोलाय जानाय औ मेना मा आइटेम बानायखोथाय दिनै मेरेज एनिभार्सारिनि र' एसे नायनो एसे चेक खालामनायनो एसे लेट जाबायना जोंबो मा संदों मिथियाखै आं संबो मोनासै माबो मोनासै नै लाइन दंथारो दाउ एवनाय दालि सेलेस संनो नामा ओंखामखौलाय मानो एरखावाखै ओंखाम बुरजाखौ एसे एरखावनांगौ एरखावबासो मोजां जायो हरैबो दं जागोन माबाफोर बे माबे गाइखेर दाखा ना माबे ए केकआबो हाखांबाय हिनजाव गोदानालाय मानो हनै फट'सो खेबदों मालाय ओरै मा दङ ना फ्राय मैथाजों ना वाव अमा सबाय बिमा एवनाय आइटेमाथ' गोबांथार माथो आइटेमा गोगोमखा जासोनसैलाय दा माथो खालामबावनो जानायनि दिनाव जाखानांगौ होननाय बायदि नै मा साइजनि गोरलैफ्रा मा साइजनिखौ नायनाय प्रिन्सिपालाय सोर बिब' सानै सुरु खालामसै नै जानायनि केक जाग्रोनोसै केकआ हाग'खांबायमोन जोंहा नुनाय जायासै केक हानायखौ
दे जादो आदा ना थिगा आदा मा जायो बैसागु जोबहांनि खाजि जालायबाय नै जोंहा अमा खाजि दाउ खाजि जौ बिदै बियार लोंग्राया बियार